दिनै 13 मार्च आरो दिनैनिफ्राय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमानि जा हाबाफारि बियो जागायबाय आरो बे गिबि सानखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आलारि बाथि सावखांनायनि उनाव जोंनि खौरांनि गेजेरजों मोगा मोगि बाथ्रा बुंदों। थारैनो आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आबसुनिफ्राय बारग'लांनायनि उनाव माबे दोलोआव जगदान जागोन बिनि गोलाव समनिफ्रायनो थांनाय गोलाव साननिफ्रायनो आथिखालनि जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' हारिनि एबा बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जा बर' हारिनि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा जानानै थाङो बिनि दफाफोरखौ मोनफानि उनाव मोनफा मावफुंनो थाखाय एबा मावफुंहोनो थाखाय सरकारखौ नारसिनगासिनो दंमोन। नाथाय दिनै फैयै मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा टार्मिनेशन सफैदों बे टार्मिनेशनाव थारैनो गोदान आफादगिरि महरै गुबुन थामहिनबा दिपेन बर'नि अनगायै सोरबा गुबुनखौ नुनो मोनगोन नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा गोदान आफादगिरि महरै फैगोन नामा बेखौ लानानैनो गिबि खेबनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायदों आरो माखासे मानि बाथ्रा फोरमायदों। थारैनो बे खेबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गोदान जेनेरेशन नुनो मोनगोन नामा बेयो गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि सिखारदों आरो दिपेन बर' बिथाङा आथिखालनि जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाननिफ्राय बारग' दैदेनगिरि जाखांनायनि उनाव माबे दोलोआव माबे राजखान्थियाव एबा राजखान्थि दोलोआव थाहैगोन ना थाहैया एबा राजखान्थि दोलोआव जगदान जानानै राजखान्थिनि सासे दैदेनगिरि महरै बिथांखौ नुफिनगोन नामा बेयो गोबां रायजो राजाफोरनियाव सोंथि खालामदों एबा सोंथि सिखारदों। थारैनो माबे दोलोआव जगदान जाहैनो हागौ आथिखालनि जुदि आबसुनिफ्राय बिथाङा आफादगिरिनिफ्राय जुदि बारग' आफादगिरि जायोब्ला एबा आबसुनि बारग' दैदेनगिरि जानायनि उनाव बे मोनसे गिदिर सोंथि खालामदो एबा सोंथि सिखारदो एबा साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि सिखारखागोन जेराव जुदि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा जुदि बारग' दैदेनगिरि जायोब्ला अब्ला बिथाङा माबे दोलोआव जगदान जाहैगोन जेराव जोंनि रायजोआव जोंनि बिटिसिआव गोबां मानि दोलो दङ जेराव इउपिपिएल दोलो बिपिएफ दोलो बिजेपि दोलो कंग्रेस दोलो गुबुन जोंनि गेजेराव माखासे मानि राजखान्थि दोलो दङ। नाथाय बेफोरनि गेजेराव माबे राजखान्थि दोलोआव गोदान दैदेनगिरि महरै नुनो मोनगोन आथिखालनि जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ बे समाव फिन फोरमायबावोदि आरो बिथाङा बे समाव आथिखालनि जा दिनैनिफ्राय जाबायदि 57थि बोसोरसालिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जुथुमा जागासिनो बेयाव गोदान दैदेनगिरि फैनायनि आसा दङ एबा सम्भाबना दङ बेखौ लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायदोंदि बिथांखौ एबा बिथांनि गेजेराव जा गोदान दैदेनगिरि आथिखालनि जा गोदान जेनेरेशन दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान होनांगौनि खावलायदों। लोगोसे बिथांखौबो गावखौबो मोजाङै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बारग' दैदेनगिरि महरै बिदाय होनो थाखाय बिथाङा गोबां रायजो राजाखौ खावलायदों। दानिया फैदों थारैनो माबे दोलोआव एबा राजखान्थि दोलोखौ लानानै फैबाय थानाय समाव आथिखालनि जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फैबाय थानाय समाव माबे राजखान्थि दोलोखौ बिथाङा एबा सायख'ना लागोन एबा राजखान्थि दोलोआव जगदान जानानै रायजो राजाफोरनि खामानि मावनायनि मोनसे थांखि दङ नामा बे बाथ्राखौ जों आथिखालनि जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय जे बे मोनाबिलि समाव जाबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्राफोरखौ जों बिथांनिफ्रायनो आबुङै मिथिना लानि एबा आफादगिरि बिबाननिफ्राय स्पेसियेलि नोंथांखौ ओंखारगोन एबा ओंखारा बे सिमायाव नांथानानै गोबां गोरोन्थि जानायखौ नुदों नोंथांनि बानबुंथिया मा जागोन? बेयाव आङो स्पष्टयै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बियो 2 बोसोरनि टार्म आङो 2005 मायथाइयाव एबसुआव बिबान लाजेनदोंमोन सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै गुवाहाटी जिल्लानि जानानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव आंनि फरायनायखौ फोजोबखांनायनि उनाव आरो 2005 मायथाइनिफ्राय बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिनि उन समाव प्रमद बर' बिथां एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि 3थि फेजखौ बिथाङा नेतृत्व होदों। फैयै 2020 मायथाइयाव आफादगिरिनि बिबानखौ आंनो
गथायनानै होदों आरो 5 बोसोर आङो आफादगिरि महरै आङो खामानि मावबाय जिखिनि आंनि मावनो गोनां बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दंमोन सुक्तिनि दफाखौ आनकमप्रमाइजिं भाबै इसिं आरो बायजो लेभेलाव सेन्ट्रेल आरो स्टेट गासै सरकारजों अफिसियेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव नारसिननानै दासिम जिखिनि जोङो गथा महराव जोङो मावफुंनो हाबाय आरो माखासे प्रसेसआव दङ माखासे आरो मावफुंबावनांगौ दङ किन्तु माखासेखौ जोङो आवगायनानै बे महराव लाबोबाय हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बड'लेण्ड महोत्सव खुंनाय प्रधान मन्त्रिया बाहागो लानाय आरो नैबे जुथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रिखौ लाबोनानै बर' हारिनि जि मोनसे आबुं जोंनि जि मोनसे उदां हारि गोथां हारि आरो जोंनि थामोनथा रैखाथिखौ मुलुगाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथांमोनखौ पिस खालामनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय जि मोनसे सिमां आरो थांखि बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि राजनैतिक आरो संबिधाननि अधिकारनि जि बिथिंफोरखौ लानानै जोंहा बेयाव जिखिनि खामानि मावनांगौ दंमोन जोङो मावबाय बर' हारिनि जिखिनि आफादफोर दङ बे आफादफोरखौ खौसेयै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै माहारि दानायनि थाखाय जोङो खौसे खालामनांगौ जों जेब्लायबो खौसे दिनै ज'यै गसंथानानै खामानि मावदों बर' हारिनि आन्सलिक राजनैतिक हान्जाफोरखौ ज'यै खावलायनानै दोंसे लामाजों बुजा बुजिनि आधाराव थाबायलांनो हायो नामा बिनि थाखायबो जोङो प्रसेसता नाजानायखौ जोङो खालामनाय जाबोदों दा माखासे हाबाफारिफोरखौ थांनाय समाव जोङो मावबाय आरोबाव मावबावनांगौ दङ किन्तु खोथाया जाहैबाय जे 2 बोसोरनि जिहेतु संबिजिताव लिरनाय थायो आरो 2 बोसोराव जोंनि जिल्ला आन्सलिक मिरु जोंहा टार्मिनेटिं सेसन जायो मोनफ्रोमबो टार्मिनेटिंआव गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो गोदान आफाद दाफिननाय जायो दा बेखायनो जिहेतु आङो गोलाव सम खामानि मावबाय आफादगिरि महरैबो आं 5 बोसोर थाबाय आङो जिखिनि केपासिटि आरो जिखिनि आंनियाव क्षमता दङमोन एबसुनि आदर्श प्रिन्सिपल बड'फानि फिल'सफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार किन्तु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जुथुम्मायाव जि गोदान आफाद दानाय जागोन गोजाम आफादखौ सिमफायगोन बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन आङो बयखौबो माने आर'ज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ दायित्व बिबान होनांगौनि गोनांथि दङ जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसुआ आरो शक्तिशालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मिडिया सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकआ सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकेल पार्टियाव थांगोन बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जागोन आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया आंनियाव बेबायदि खुनु परिकल्पना गैथ'वा खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन बबे प्लेटफर्माव मावहैगोन बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पस्ट' बुंनो हागोन किन्तु जेब्लासिम आं एबसुआव दङ आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय आंनि भबिष्यत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पस्ट' बुंदों बे खोथाया रोखा आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों किन्तु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पस्थ'यै बुंफिनबाय खोथाया जाहैबाय जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपलखौ लानानै बड'फानि फिल'सफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन आरो बे समाव बयबो आबेगिक जायो जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय मिरुआव जिल्लायाव दख'रायाव आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्डिं जाबाय जों बयबो नागारलायनो बायो किन्तु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा AGS सेक्रेटारिसफोर जाबोदों जोङो बिदा फंबायनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों गोदान आफाद दादों एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेथु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि
आफादारि सोमोन्दो बिदा फंबायनि सोमोन्दोआव जोङो जिहेतु टीम हिसाबै खामानि मावबाय बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो खिन्थु बास्तबमुखि सिन्ताजों जों आवगायनांगोन आरो बेखायनो आंहा बे खावलायनाय दङ जे आबेगिक जोङो बारा जानाङा बांद्राय आबेगाव जोङो माने थायोब्ला मालाबा जोंनि मावनो गोनां बिथिङाबो बियो माने थाद'लाङो दा बेखायनो बास्तब आरो भबिष्यत एबसुनि परिकल्पना आरो एबसुखौ सक्तिशालि खालामनांगौनि थाखाय गोदान लिडारशिप नांगौ आं बेखौसो फोरमायदों।